त्रिपुरा के वंशा से अब त्रिप्रासा छूटना चाहे। अधीर है मन, खड़ा पे बढ़ा कदम, स्वतंत्रता के संग उम्मीदों का सफर। रातों को चुप, दिन में भी खामोशी, वंशा का दमन, त्रिप्रासा की ये बेबसी। प्रेम की आग जला के दिल को, हर जाति का नाम बुझा दे इस रोशनी को। उड़ती है आँखें जीने की आशा से, बंधनों के बंधन से अब त्रिप्रासा आजाद होना चाहे। जिंदगी की राह पे सपनों की बारात ले, त्रिपुरा के अंदर आजादी की राह बनाए। कठिनाइयों की राह संघर्ष से भरी, दिलों की गहराइयों में अब नया सफर जुड़ना है। हलकती है धड़कन त्रिपुरा की धरा पर, बुनते हैं अपने विरोधों को, स्वतंत्रता की डोरी बनाना है। वंशा का प्रभाव, त्रिप्रासा का दर्द, हर दिन की साजिश, हर रात का दर्द। दिलों में छुपी है एक आग, इस आग से जलाना है बंदिशों का बाग। उड़ती है आँखें जीने की आशा से। जों जतनो सिवो दैनिराव जतनो साइमानो याव दं हिंखे ससाइटिनि बैकबोन होनो। आं शुद्ध बैकबोन होनो साया याव दं हिंखे जोंनि ससाइटिनो लामा फुनुनाय मांगनाय, पथ गाइडेर मांगनाय। बुबाग्रानि नेतृत्वे जों ताबाव लामा फुनुकजावै दंमानि न नव नव थाङै जोंनि जुबावराव ओ लामा काहानो मा सानाय जों सानानि नांनाय। जों दफानि बैकबोन माने बेकरें बिसमान होनो सिमि तमा बाइया ताबो निचिनि जरा ओ जुबावबो निचिनि जरा जे दफानि बाङै सामों खायनाय थो, नगनि बाङै सामों खायनाय थो, निनि पारानि बाङै सामों खायनाय थो, निनि फेमिलिनि ओइ सामों खायनाय थो, निरावनि जरा हिंखे ताबोक्सि ओ जुबाव हि तंसा आप्रसि जरा जुबाव पाइ हांखे नों जे सुवां सुमानि थो जे सो लामा काहा फुनुवानि हुनै वानसकथो नों सारमाया खानाय। हिंगे ताबावनि ओ गोल्डन पीरियड निरदे ओ तामसनाय जुबावनि जे लाइफनि बिसोर गोल्डन पीरियड ओ गोल्डन पीरियड न सठिक जागा सामों फनांखेसि नोनि इंडिविजुअल बो हानाय, पारा बो हानाय, सोसाइटी बो हानाय, राज्य बो हानाय, देश बो हानाय। इनका हनबांगे आं कोयनाय मुसुगो जे बुबाग्रा दागे माने सामों काहा लामा काहा अमनस नव नव सौरैवानि दायित्व हंके चिनि जुबावराव तानि के जों फांसि सौजाताबो बुसिखा सिखा दै बोसोरजानाय तमारावनो जों सोलोंमाखो हानिबाङै चिनि दायित्व तंनाय, चिनि रेसपन्सिबिलिटी तंनाय, निराव जुबावरावनि रेसपन्सिबिलिटी तंनाय जे सिया बुसिया बरनो जों सावनि। ताबक जों गोबां जोंनि ससाइटिनि बिथिङाव पद्रे परकक सामने नुनाय बुबाग्रा जे सामोंखाय दंमोन नतै आं बार बार नो सानानि मुसुगो आगि अक्रारक सामानि दङो निनि तामसनाय हाकिम लरेफानो हुकुम लरिया होनो बर्तमान बाबुनि अर्थ हाकिम लरै थांफानो हुकुम लरिया दिनै आं एग्जाम्पल सानि मुसुगो उदयपुर